हामबाय चिनि media takungno जों दिनै प्रेसमिट खायमानि कारन अमनो जे नरक जतन सायमान बयो मिया दिनै हर थानायो चिनि surma बिधानसभा केन्द्र वो चिनि ताकु खरकसा तिप्रामथानि बेलाय सेंक्राक तांकाराक चिनि प्रणजित नमस्त्रधर बो बेलायनो तिप्रामथानि एक्टिभ लिडार तंमानि आरो नै किसु बीजेपी नि गुन्डा बाहिनी रक बनो लामा कासुबै बुथारका तकथारका जों महाय राजनीति no सेलेंगो तै बीजेपी नि गुन्डा बाहिनी रक चिनि तिप्रामथानि सिकला एबा खायबा सेंक्राक रंनो ताताल केस रिवो आरो केस रिवो पुलिस बे रम रिवो आव बाइसिमी बरक बुखा कसं तकलिया लामा कासे बरक बुथाना तकथाना सुरु खायरेके मियान सिमिनो नरक जतो सायमा तंबयो आबो जों महाय जे सामुं खिदा तांनार न सेलंगो जों पुलिस प्रशासन न मनो कयना मुसंगो पुलिस प्रशासन के आइननि नरक आइननि मते सामुं तांदि साइड कायसा ताथांदि जतबान इक्वल निउट्रल तंगुइ जे सामुं खिदा तांमानो बनो बिनि जे आइनो जे सास्ति तंमानि आबो सास्ति नांथुन आसमा हमबाय ताई चिनि सेंक्राक प्रणजित नमस्त्रधर न गोथै नगद तलां तंफुरु जे पोस्टमार्टम खालामनानै यागल नगद तलां तंफुरु चिनि तिप्रामथानि सामुं तांनाय रक दुख प्रकाश खायनानि बागै थांलाय माने बरकनो लाइरि जागलिया पुलिसक लामा कासुका पुलिसक लामा कासुका तै सालकिसा सिगां नरक जतो नुबै माखाना चिनि IPF चिनि सारेन्सि थैपुरुखाय ना कोनो पुलिस कासुया सुतो पाले मले कले हादार हिसाब बरक बिनि नगनो थांगै महायके दुख प्रकाश खालाय मानु हिंगांगाय चिनि तिप्रामथानि बरक थैतानि के तांगै थांमाया पुलिस तां कासुका ना तिप्रा सरकारो आइन कय रकम तंग सायमाया मन्त्रि रंनि बागे आलादा ना चिनि यां अंगरं बागे आइन आलादा तंगाबो सायमानि आबो पुलिस बरं सायमानाय आइन कय रकम बरक सानाम तनिखा माहाय रकम नुबोता आबो सिमिया बीजेपी रक आनबो जे सालकिसा सिगां केस रिजाक दुइटा केस रिवै अरमना चेस्टां खलाइका गे ताबुक तो इलेक्शन बो गानाखा इलेक्शन गानाबो बरक तेबो चिनि थानसानो सुबाइनानि बागै जे आमजायो जे सामुं काहाम तां दंनाय तिप्रामथानि बुबां करानि सेंक्राक रंनो अरमनानि बरक तेबो प्लानिं नालाय तंना हाय मा दंगो तामले हिनबा जागा जागाबो नुबोइन दंगो नरक सालकिसा सिगां नुखना यां सिमना आमजायो चिनि सेंग्रा खरक नइनो पुलिस रम तलांखा अमो हाइकेन अनेक जागाबो बरक पुलिस केस रिवै चिनि बर रंनो रम तलांगै चिनि थांजा सबाना चेस्टा खालाय दंगो तबेखाय अमोनि कासिना रेजाल्ट ओंनाय चिनि मो 2023 निर्वाचन बरक हारिका आबोनि किरिजागि बरक ताबु चिनि सेंग्रा रंनो बरक केस रिवै रम रिवै थांजानो सबाइनानि नरमनि चेस्टा अमनो ताई इको यांगो चिनि दारा अकरा बो ता खायसा खायने कक साइकेन आरनाय गय ताखौ निनि सिनि के साइकेन आनि सिनि मुंखै आं तिप्रामथा सिगला एबा खै युथ YTF नि खौवाइ पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेन्ट हामबाय बेले हामबाय सिनि मीडिया नो सिं तिनारो आसाम बारि ब्लक कमिटी तिप्रामथा तै YTF नि जोखबा तिनि कायसार प्रेस मिट खाना जों बाद दंगा जों तिनि प्रेस मिट खामानि ब्लक खंका मनो जों मिया त्रिपुरा राज्यनि विधानसभा निर्वाचन दिन तो कसमा उन्मानि परे सिनिमा राज्यबासिनि जत बरक बेलाय पतंग थलाजा এবং যতনো তিনি গণতান্ত্রিক যে অধিকার ন মানানো বাজে বড় যতনো খাতঙ্ক লাজা এবং জাহানজানি সংগঠন শক্তিশালী খাইনা বাজে বড়খौ आनन्द दंगा जों आनन्दनि बिसिङावनो जों मिया बा दिनैनि बिसिङाव जों नुखा गदलाइ डिस्ट्रिक्टनि surma
বিধানসভা কেন্দ্রनि बिसिं खबजाबनाय जोंनि तिप्रा मथानि सामुं खालायनाय कप्रनो जि मावसुद्र बबेलाय बरक गाहाम जोंनि तिप्रा मथा खायो होननाय बिजेपिनि सन्त्रास बाहिनी बनि बाइक बाहिनी हारमात बाहिनी रबनो मिया हर गारिनि सख्लाय बय एवं बुथारखिप्रा बतिनि जों बाय खलैखा जों आबनो तिनि आश्रमबारि ब्लक कमिटि पक्ष থেকে जों आबनो गोसेलाङो एवं बिजेपिनि जे सन्त्रासबादि जे हारमात बाहिनी बाइक बाहिनी हारमात बाहिनी बाइक बाहिनी जे बर बनो माना सन्त्रास खालाय जे खून खलायखा बनो बुथारखा जों बनो आइनि बिसिंतै बनो तरम्बै बनो शास्ति देना बागै जों दाबि खायो एवं जों मनो कयनाय आगामी 2023 जे विधानसभा निर्वाचन जे बिजेपिनि जे सन्त्रासबादी हारमार्क बाहिनी एवं बाइक बाहिनी जे बिजेपि जे मिथ्या प्रतिश्रुति मानी जे बरनो दुखगारि मानी आबोनि बिरुद्धे जों 2023 इलेक्शन बिजेपि नरना बागै एवं हतना बागै बर'नि शान्ति समृद्धि कुतुबना बागै तिप्रा मथानो तेब शक्तिशाली माखायनाय एवं जत तिप्रासा वानसा जों थांसा खालाय भारत बर्षनि जे गणतान्त्रिक जे संग्राम मजबूत खाली आगामी 2023 जे बिजेपि सन्त्रासबादि मानो खना बागै तिप्रा मथाव जत थांसा सामुं थाना बागै आं साना हामबाय।